बे समाव फोसावनो लादों मोनसे गिदिर रादाब रायजोआव आयेन बेरेखा समाज बेरेखा हाबाफोरा लासैनो जोबस्रांलांनायनि लामायाव मानोना बे खेबाव आसाम पुलिसा लादों मोनसे गिदिर थिरांथा नंगौ आसाम पुलिसा रायजो राजाफोरखौ रैखाथि होनो आरो आयेन बेरेखा समाज बेरेखा हाबाफोरखौ फोजोबस्रांनो मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि लादों नोंथाङा बबेयावबा माबाफोर आयेन बेरेखा समाज बेरेखा हाबाफोर सोलिनाय एबा जानाय नुदोंब्ला बे खेबनिफ्राय थोंजोङै पुलिसनिसिम खौरां दैथायहरनो हासिगोन नोंथांनि साखाथियाव माबाफोर जाथाय जादोंब्ला एबा नोंथाङा माबाफोर जेंनायाव गोग्लैदोंबा जिंगासिनांगौ गैलिया आसाम पुलिसा रायजो राजाफोरनि रैखाथिनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बार बेखेवनानै होबाय बे खेबनिफ्राय नोंथाङा अजद होनो एबा खौरां होनो थाखाय पुलिस थानासिम फैनांगौनि गोनांथि गैलिया नोंथाङा जेरावखि थाया क्राइम नुनाय लोगो लोगोनो थोंजोङै पुलिसनो खौरां दैथायहरनो हासिगोन नोंथाङा आसाम पुलिसा बेखेवनाय हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनानै खौरां हरनो हागोन सोरनिबा न'आव सिखाव खावनाय गारि मटर खावनाय लामा सामाफोराव सना गहेना सिख'नानै खारनाय मोसौ बोरमा खावनाय जाथायफोर जादोंब्ला 60269006 नम्बराव थोंजोङै कल खालामनो हासिगोन बेनि अनगायैबो लामा सामाफोराव बाइक स्टान्ट खालामोब्ला बे खेबनिफ्राय जोबथेसालिनि आलासि जानांगोन नोंथाङा कल खालामनाय लोगो लोगोनो गोख्रों नायबिजिरनायाव नांथाबगोन आरो गोख्रों राहा लागोन पुलिस बिफाना नोंथांमोनहा आसाम पुलिसा बेखेवनाय हेल्पलाइन नम्बर 60269006 खौ गोसोआव लादो आरो बबेयावबा माबाफोर आयेन बेरेखा समाज बेरेखा हाबाफोर सोलिनाय एबा जानाय नुदोंब्ला कल खालामनानै पुलिसनिसिम खौरां दैथायहरदो मानोना समाजखौ रैखाथि होनाया साफ्रोमबो नोगोरारिफोरनि मोनसे बिबान नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन